Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं थांनाय भिडिअआव फान्डामेन्टेल राइट्सनि गिबि राइट टु इक्वालिटिखौ सावरायदोंमोन। दिनैनि बे भिडिअआव आं नैथि फान्डामेन्टेल राइट टु फ्रीडमखौ सावरायनो लानाय जादों। राइट टु फ्रीडमाव गासै मोनबा आर्टिकेल दङ। बे मोनबा आर्टिकेलनि मात्र मोननै आर्टिकेल 19 आरो आर्टिकेल 20 खौ सावरायनो लानाय जादों। आसा खालामो भिडिअखौ मोजाङै मोजां नायलांगोन। दिनैनि सावरायनो लानाय टपिकआ जादों राइट टु फ्रीडम आर्टिकेल 19 to 22 थामहिनबा उदांस्रिनि मोनथाय बेयो आर्टिकेल 19 निफ्राय आर्टिकेल 22 सिम गोसारना दङ। आं थांनाय भिडिअआव राइट टु इक्वालिटिखौ सावरायखांबाय। दिनै सावरायनो लानाय जाबाय उदांस्रिनि मोनथाय। नाथाय बे उदांस्रिनि मोनथायाव गासै मोनबा आर्टिकेलफोर दङ। बे मोनबा आर्टिकेलफोरखौबो सावरायोब्ला भिडिअआ लावद्राय जागोनखाय आङो दिनै मोननैल' आर्टिकेल सावरायनो लानाय जादों। 19 आरो 20 आर्टिकेल 19 आरो आर्टिकेल बेसांखौ सावरायगोन 20 खौ सावरायगोन। आर्टिकेला गासै खैथा दङ? मोनबा आर्टिकेल दङ राइट टु फ्रीडमाव। आर्टिकेल 19, आर्टिकेल 20, आर्टिकेल 21, आर्टिकेल 21A आरो मोनसेया जाबाय आर्टिकेल 22। गासै मोनबा दङ। स' दिनैनि भिडिअआव मात्र मोननैखौल' सावरायनाय जागोन। स' आर्टिकेल 19आ मा बाथ्रा बुंदों? प्रटेक्शन अफ सिक्स राइट्स। भारतनि संबिजितनि 19 आर्टिकेला मोनद' मोनथायनि प्रटेक्शननि रैखाथिनि बागै सावरायनाय जादों, बुंनाय जादों। मा सिक्स राइट्सनि प्रटेक्शननि बाथ्राखौ आर्टिकेल 19आ बुंनाय जादों जों नायलांसै। से नाम्बाराव दङ फ्रीडम अफ स्पिच एन्ड एक्सप्रेशन। जोंथ' मिथिखागौ स्पिच माने बुंथि एबा बिबुंथि, एक्सप्रेशन माने फोरमायनाय एबा माने गोसोनि साननायखौ फोरमायनाय। फ्रीडम अफ स्पिच एन्ड एक्सप्रेशन बाथ्रा बुंनाय आरो फोरमायनायनि उदांस्रि। बे उदांस्रिया मोनद'था राइट्सनि बे मोनसे बे प्रटेक्शननि बाथ्राखौबो बुंनाय जादों। बेवहाय होदो जेरै राइट टु एक्सप्रेस हिज भिउज, अपिनियन्स, बिलिफ्स फ्रिलि बाय वर्ड अफ माउथ, राइटिं, प्रिन्टिं, पिक्चारिं एक्सेट्रा। भारतनि साफ्रोमबो नोगोरारिया गावनि भिउसखौ गावनि बिबुंथि, गावनि फोथायनायफोरखौ उदाङै खुगाजों लिरनानै एबा प्रिन्टिंनि गेजेरजों, पिक्चारिं सावगारिनि गेजेरजों फोरमायनो हानायनि दङ भारतनि संबिजितआ मोनथाय होनाय जादों। खेबसे बुंबावदो राइट टु एक्सप्रेस हिज भिउज, अपिनियन्स, बिलिफ्स फ्रिलि बाय वर्ड अफ माउथ, राइटिं, प्रिन्टिं, पिक्चारिं एक्सेट्रा। भारतनि संबिजितआ गावनि गोसोनि साननायखौ, गावनि गोसोनि बिलिफखौ, फोथायनायखौ उदाङै खुगाजों लिरनानै, साफायनानै एबा सावगारिनि गेजेरजों फोरमायनायनि दङ मोनथाय दङ। जोङो भारतनि नोगोरारि हिसाबै आं मा बुंनो लुबैदों, आं गोसोआव मा सानदों, आं माखौ फोथायो, बेखौ आंहा गुबुननो फोरमायनायनि एबा बुंनानै लिरनानै माने साफायनानै सावगारिनि गेजेरजों फोरमायनायनि दङ मोनथाय दङ। गासैहाबो दङ, साफ्रोम नोगोरारियानो मोनथाय दङ। नाथाय मोनथायजों लोगोसे खायसे रिजनेबल रेस्ट्रिक्शन होनाय जादों। रेस्ट्रिक्शन द स्टेट कैन इम्पोज रिजनेबल रेस्ट्रिक्शन ऑन द एन्जॉयमेंट ऑफ सिक्स राइट्स मेंशन इन आर्टिकल 19। नाथाय बे 19 आर्टिकेलाव जा मोनद' मोनथायनि बाथ्रा बुंनाय जादों, बे मोनद' मोनथायनि उदांस्रिनि बाथ्रा बुंनाय जादोंब्ला बेवहाय खायसे रिजनेबल, खायसे जाहोन गोनां रेस्ट्रिक्शन हेंथाबो राहा खालामनाय जादों। जेनेबा बाथ्राया जाहैबायना, बिदिन्थि महरै जुदि नोंहा स्पिच आरो एक्सप्रेस खालाम, गावनि गोसोनि साननाय, गावनि गोसोनि बिबुंथिखौ बुंनायनि मोनथाय दङ होननानै जानला मानला बाथ्राखौ, हादोरनि बिरोधि बाथ्राखौ, समाजनि बिरोधि बाथ्राखौ, कन्स्टिटिउसननि हेंथा बाथ्राखौ बुङोब्ला बियो, नाथाय बेनि खेथ्रआव सरकारा होबथानो हानायनि दङ मोनथाय दङ। मोनसे बिदिन्थि जेरैबा जों भारतनि सासे नोगोरारि जाना जुदि जों बुङोब्ला पाकिस्तान जिन्दाबाद, पाकिस्तान जिन्दाबाद होनना बुङोब्ला बे बाथ्राखौ गनायजागोन, बेखौ जि मानिगोन बे मानोना पाकिस्ताननि फारसे जा नेसनेल सेन्टिमेन्टआ बे पाकिस्ताननि फारसे मोजां मोननायखौ फोरमायनाय जादों आरो बियो भारत हादोरनि संबिजितनि बेरेखा, भारतनि नेसनेल सेन्टिमेन्टनि बेरेखा। बेनिखायनो बेबायदि बाथ्रा जास्ट मोनसे बिदिन्थि आरो बेबायदि जाय बाथ्राफोरानोखि जोंनि भारतनि सभारेन्टि, इन्टिग्रिटि
इउनिटिनि मा बेरेखा बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोननाय जाया। नै नाम्बारा जाबाय फ्रिडम अफ एसेम्बलि। बे मोनद'था राइट्सनि प्रटेक्शननि बाथ्राया जाबाय नैथिया जाबाय फ्रिडम अफ एसेम्बलि। आफाद खुंनायनि मा उदांस्रि। Every citizen has the right to assemble peacefully without arms. भारतनि साफ्रोमबो नोगोरारियानो without arms माने जेबो अस्त्र लायालाबानो गोजोनै एसेम्बल आफाद खुंनायनि मबा जुथुमनायनि मा दङनो मोनथाय होनाय जादों भारतनि संबिजिदा। To hold public meeting, demonstration, take out procession, etc. Public जुथुम खुंनो थाखाय, डेमनस्ट्रेशन खालामनो थाखाय, प्रसेसन लानो थाखाय मा दङनो नोगोरारिखौ मोनथाय होनाय जादों। नाथाय बेयावबो मा दङ मोनथायजों लोगोसे मोनफ्रोमावबो मा रिजनेबल रेस्ट्रिक्शन दङ। जेनेबा पाब्लिक मिटिं बा प्रसेसन खालामनो हागोन होननानै जुदि बे प्रसेसना डिस्ट्राक्टिभ जायोब्ला खायसे नेगेटिभ इम्पेक्ट लाबोयोब्ला जेनेब्ला ओरैबायदि प्रसेसन खालामदों माने प्रसेसन खालामनाया माखौ सोरनिबा सिलिंखार सोरखौबा इन्स्टिगेट खालामनाय जादों, सोरखौबा गाज्रि फारसे मावनो माने माबा होनाय जादों, थुलुंगा होनाय जादों, बेबायदि टाइपनिबा नाथाय बेनि सायाव सरकारा मा रेस्ट्रिक्शन होनो हायो। गुबुन मोनसेया जाबाय फ्रिडम अफ एसोसिएशन। एसोसिएशन आफाद एबा मा अर्गेनाइजेशन एबा गौथुम दानायनि मा उदांस्रि। All citizens have the right to form associations, union, societies, clubs, organizations, etc. साफ्रोमबो नोगोरारियानो भारतनि साफ्रोमबो नोगोरारियानो माने अर्गेनाइजेशन, एसोसिएशन, इउनियन, ससाइटि, क्लाब बायदिसिना दानो हानायनि मा दङ मोनथाय दङ। नाथाय बे अर्गेनाइजेशना बहायबो मा दङ रेस्ट्रिक्शन दङ। बे अर्गेनाइजेशना नायना एन्टि ससियेल जानो मोननाय नङा न माने समाजनि बेरेखा जानो मोननाय नङा आरो बे हादोरजों जोंनि गभर्नमेन्टजों बेन खालामजानाय जानो मोननाय नङा एबा गभर्नमेन्टनि बिरोधि जानो मोननाय नङा। स' बेबायदिनि बिथिङाव मा दङ सरकारा रेस्ट्रिक्शन होनायनि मा दङ मोनथाय लाखिनाय जादों। जोङो एसोसिएशन दानो हागोन, जोंनि खाबुनि थाखाय जोंनि खामानि मावनायनि सुजुग सुबिदानि थाखाय ससाइटि बानायना लानो हागोन, क्लाब्स दानो हागोन, अर्गेनाइजेशन दानो हागोन। नाथाय बे अर्गेनाइजेशन क्लाब ससाइटिफोरा मा एन्टि ससियेल जानो मोननाय नङा, थामहिनबा समाजनि बेरेखा जानो मोननाय नङा आरो हादोरनि बेरेखा जानो मोननाय नङा। बेनि उनाव गुबुन मोनसेया जाहैबाय 4 नाम्बारा जाबाय फ्रिडम अफ मुभमेन्ट। मुभमेन्टनि उदांस्रि। जोंनि भारत हादोरनि जेरावबो खना खनला नायखोनो दे एभ्रि सिटिजेन टु मुभ फ्रिलि थ्रु आउट द टेरिटरि अफ द कान्ट्रि। साफ्रोमबो नोगोरारियानो उदाङै भारत हादरनि जायखिजाया जायगायावनो मा उदाङै गिदिंनो हानायनि मा मोनथाय होनाय जादों भारतनि संबिजिदा आर्टिकेल 19 नि गेजेरजों। साफ्रोमबो नोगोरारियानो भारतनि खना खनला जायगायाव जेराव जि गोसो बेवहाय मा खालामनो हागोन गिदिंनो मोननायनि मोनथाय दङ। आसामनि मानसिया जम्मु काश्मीराव थांनोसै थांनो हागोन, दिल्लीयाव थांनोसै थांनो हागोन, अरुणाचल थांनोसै थांनो हागोन। बेनि थाखाय रावबो बाथा होनो मोननाय नङा। बेवहाय उदां दङ गासैबो। नाथाय बहायबो रिजनेबल रेस्ट्रिक्शन दं, खायसे रेस्ट्रिक्शन दं खायसे बिथिङाव। जेरैहाय मा होनदो मुभमेन्ट अफ पार्सन एफेक्टेड बाय एज। बे मोनसे जास्ट बिदिन्थिल', बेबायदि अनेक दंबावो रेस्ट्रिक्शन। सासे एड्स बेरामजों एफेक्ट खालामजानाय मानसिया, एड्स बेराम गोनां सुबुङा माने मोनसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव उदाङै गिदिंनायनि बेखौ मा खालामनाय जादों मोनि मोनसे रेस्ट्रिक्शन होनाय जादों। मानोना सासे एड्स बेरामा मोनसे मा बारदेरग्रा बेराम एबा सन्देरग्रा बेराम। जुदि बेबायदि एड्स बेरामि मानसिया जुदि दाब दाब जायगायाव गिदिंथिङोबा थाहैयोब्ला मा जानो हागौ बे बेरामखौ गोसारहोनो हागौ। स' बे बेराम गोसारनाया जोंनि समाजनि मोनसे बेरेखा, समाजाव मोनसे गाज्रि हालोद लाबोगोन नङा होमबा। स' ओंखायनो मा बेबायदि बिथिङाव मा खालामनो मोना मुभमेन्टखौ रेस्ट्रिक्शन खालामनायनिबो मोनथाय लाखिनाय जादों। बेनि उनाव 5 नाम्बारखौ नायनोसै। 5 नाम्बारा जाबाय फ्रिडम अफ रेसिडेन्स। Every citizen has the right to reside and settle in any part of the territory of the country. साफ्रोमबो नोगोरारियानो भारतनि जायखिजाया जायगायावनो माने थांनानै रेसिडेन्स जाहैनाय एबा पार्मानेन्टलि थाहैनायनि मा होनाय जादों मोनथाय होनाय जादों भारतनि संबिजिदा। साफ्रोमबो नोगोरारियानो जेराव गोसो बेवहाय थांनानै गावनि सुबिदा बादियै सेटेल जाहैनाय
बा पार्मानेन्टलि सेटेल जाहैनायनि मा दोङो मोनथाय होनाय जादों भारतनि संबिजिदा स' नाथाय मोनथाय होनाय जादोंब्लाबो बेजों लोगोसे खायसे रेस्ट्रिक्सन दङ खायसे बिथिङाव जेरै शेड्युल ट्राइब एरिया पार्सन्स लाइक प्रस्टिटिउट्स एन्ड हेबिचुएल अफेन्डार्स शेड्युल ट्राइब एरिया खायसे भारत सरकारा ओरैबायदि माने शेड्युल ट्राइब एरिया खालामना होदों खायसे माबानि थाखाय बेकवार्ड क्लास सुबुंनि थाखाय जेरै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ आसामावनो बिदिन्थि महरै गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ स' बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ अनलि रिजार्भ फर ट्राइबेलफोरनि थाखायल' बेवहाय गुबुन मानसिया फैनानै बेवहाय पार्मानेन्टलि सेटेल जाना रेसिडेन्स बानायफैनो हाया आरो थिग बेबायदिनो पार्सन्स लाइक प्रस्टिटिउट्सफोरा जेरै बे मोनसे गाज्रि हुदा होनना जों मिथिगौ नङा होमबा स' बेबायदिनि बिथिङाव बिसोरो मा गुबुन जायगायाव थांनो होनायखौ बिसोरनि बेलायावबो मा खालामनाय जादों रेस्ट्रिक्सन खालामनाय जादों लाइक बेबायदिनो आरो हेबिचुएल अफेन्डार्सनि हुदा जा माने क्राइम मावनायनि जा हुदा बेबायदि हेबिचुएल सरासनस्रा दाय मावबाय थाग्रा मानसि दायनिगिरिफ्रा मा गोसोबायदि जेरावनो मेरावनो थांनानै थाहैनो हाया बिसोरनि थाखाय खायसे रेस्ट्रिक्सन खालामनानै होनाय जादों बेनि उनाव गुबुन मोनसे जाबाय 6 नाम्बारा जाबाय फ्रिडम अफ प्रफेशननि उदांस्रि प्रफेशन होनना बुङोब्लाथ' जेरैहाय आं माबा मोनसे खामानि मावदों नङा होमबा बिजनेस खालामदों बे आंनि बिजनेसा मोनसे प्रफेशन सोरबा फोरोंगिरिनि हाबा मावदों बे मोनसे प्रफेशन सोरबा सुबुं सिबिनाय हाबा मावदों बे मोनसे प्रफेशन स' बेबायदि भारतनि साफ्रोमबो नोगोराव अल सिटिजेन्स आर गिभेन द राइट टु प्रेक्टिस एनि प्रफेशन or to carry any occupation, trade or business. साफ्रोमबो नोगोरारियानो मा गावनि गोसो बायदि प्रफेशन प्रेक्टिस खालामनो थाखाय मा खालामनाय जादों मोनथाय होजानाय जादों जि गोसो आङो सासे डक्टर जानो लुबैयो सुबुं सिबिनो लुबैयो स' आं डक्टर जानो हागोन सोरबा नार्सनि प्रफेशन लानो हागोन सोरबा टिचिं प्रफेशन लानो हागोन सोरबा बिजनेस खालामनाय प्रफेशन खालामनो हागोन स' गोसो बायदि खालामनो हायो नाथाय बहायबो मा दोङो खायसे रेस्ट्रिक्सन दङ मा दोङो प्रेसक्राइब प्रफेशनेलियाव मोनसे थालांदो जे टेक्निकेल क्वालिफिकेशन इज नेसेसारि फर प्रेक्टिसिं एनि प्रफेशन नाथाय जायखिजाया मोनसे प्रफेशनखौ मावनो थाखाय बेनो माने जा डिपार्टमेन्टआव मावा मानो बे डिपार्टमेन्टआ खायसे मा थि खालामखाना होनाय जादों खायसे प्रफेशनेल क्वालिफिकेशन थि खालामना होनाय जादों स' सासे टेकनिशियान जानोबा ना बेनो टेक्निकेल क्वालिफिकेशन नांगोन नङा होमबा सासे फोरोंगिरि जानोबा बेनो माने जा फोरोंगिरि जानायनि क्राइटेरिया जा क्वालिफिकेशन नांगौ जा प्रफेशनेल क्वालिफिकेशन नांगौ बेखौ माने बे डिपार्टमेन्टआ थिग खालामखाना होदो स' बे माने क्वालिफिकेशनखौ बे मोननो नांगोन अब्लासो बेखौ मा बे प्रफेशनखौ प्रेक्टिस खालामनो हागोन सासे माने सोलोंथाइ गैयै मानसिया सासे टेट गैयिया फोरोंगिरि जानोबा जेनेबा जोंनो आसामाव टेट नांगौ स' बे टेट क्वालिफाइड नोंनि मानसिया जुदि फोरोंगिरि प्रफेशनखौ एक्सेप्ट खालामनो नागिरला बेखौ सरकारा गनायनाय नङा होमबा स' बेबायदि बिथिङाव ना रेस्ट्रिक्सन होनाय जादों आरो स' बे मोनथायफोरा बेखिनियानो बे मोनद' उदांस्रिनि बाथ्राखौनो आर्टिकेल 19 नि गेजेरजों बुंनाय जादों मोनसे आर्टिकेला जाबाय आर्टिकेल 20 प्रटेक्शन इन रेसपेक्ट अफ कनभिक्शन्स फर अफेन्सेस प्रटेक्शन रैखाथि प्रटेक्शन माने जों मिथिगौ रैखाथि इन रेसपेक्ट अफ कनभिक्शन एबा क्राइम अफेन्स दायफोरनि बिथिङाव रैखाथिनि बाथ्राखौ बे आर्टिकेल 20 आव बुंनाय जादों आर्टिकेल 20 grants protection against arbitrary and excessive punishment to an accused person whether citizen or foreigner जों बिनि गुबै कनसेप्टखौ मिथिनांगोन जे आर्टिकेल 20 आ जाबाय स्पेसियेलि मानो सासे एक्युज पार्सनाबोदि आयेननि नोजोराव मा मोनो खायसे बिथिङाव साजानिफ्राय प्रटेक्शन मोनो बे बाथ्राखौनो बे आर्टिकेल 20 नि गेजेरजों माने बेखौ होनाय जादों आरो सुबिदाखौ होनाय जादों आरो बे आर्बिट्रारि पानिशमेन्ट एक्सेसिभ पानिशमेन्ट बिनिफ्राय जाहाथे सासे दायनिगिरियाबो प्रटेक्शन मोननो हायो बे प्रभिजना बे आर्टिकेल 20 मायाव आर्टिकेल 20 आव भारतनि संबिजितनि आर्टिकेल 20 आव दङ स' बे प्रभिजना मोनथाम रोखोमनि इट कन्टेन्स 3 प्रभिजन मोनथाम प्रभिजन दङ बे प्रटेक्शन माने सासे एक्युज पार्सना सासे क्राइम मावग्रा सुबुङाबोदि आयेननि नोजोराव खायसे बिथिङाव प्रटेक्शन मोनो रैखाथि मोननांगौ बेखौ मोनथाम प्रभिजनाव मोनो स' मा बेफोर नायनि जोङो ए नाम्बाराव जाबाय नो एक्स पस्ट फेक्ट' ल' माने बियो बे आयेना ओरैबायदि आयेन हमनानै ला सासे सुबुङा
2010 मायथाइयाव मोनसे क्राइम मावदोंमोन ना सोरखौबा साप'ज बुथारदोंमोन बे समाव मामोननो आयेना ल'आ मामोननो सासे मानसिखौ मार्डार खालामोब्ला बे बेसेबांनो थैजासिम जेल जानांगौमोन साप'ज लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट माने थैजासिम जेल जानांगौमोन साप'ज ओमफ्राय बे 2010 मायथाइयाव जा क्राइम मावबाय बिनि जाजमेन्टखौ मोननायावनो समा बाबेनलांबाय बेसेबां 2000 बेसेबां मायथाइ जाबाय साप'ज 2015 मायथाइ जाबाय 2015 सिम मोनफैबाय 2015 आवसो माने जाजमेन्ट होबाय जे बियो बे मानसिया गमामायैनो बै मानसिखौ मा खालामारदों मार्डार खालामारदों स' जाजमेन्टखौ बे मानसि बुथारनायनि केसा सोलिबाय थानानै बेसेबां 2015 मायथाइयावसो जाजमेन्टखौ मोनबाय ओमफ्राय 2015 मायथाइयाव नरेन्द्र मदि सरकारा हमनानै ला मोनसे गोदान आयेन माने पास खालामबाय माबायदि आयेन पास खालामदो जे सासे मानसिखौ मार्डार खालामोब्ला बियो मा थैजासिम जेल जानायनि सोलाय मा खालामनांगोन बे मानसिया फासिनि साजा मोननांगोन अब्ला बै सुबुङा जाय सुबुङा 2010 मायथाइयाव क्राइम मावदोंमोन बेयो माखौ मोनगोन बे थैजासिमनि साजाखौ मोनगोन ना फासिनि साजाखौ मोनगोन स' बेनो जाबाय नैबेनि बे सुबुङा माखौ मोनगोन बै 2010 मायथाइयाव जा आयेन दंमोन सासे मानसिखौ मार्डार खालामब्ला थैजासिम जेल जानांगौ बे दंमोन बियो बै साजाखौसो मोनगोन नाथाय नैबे 2015 मायथाइयाव जा गोदान आयेन दाबाय फासिनि साजा दाबाय बे साजाखौ बे मोननाय नङा बे आयेना नैबे प्रभिजना बेखौनो बुंनो सानदों नो एक्स पस्ट फैक्ट' ल' जि समाव क्राइम मावदों बे समनि क्राइमनि ल' बायदिसो बे माबाया क्राइम मावग्राया एक्यूज पार्सना मा मोनगोन साजाखौ मोनगोन आसा खालाम बुजिनानै मोनबाय कनसेप्टआ क्लियार जाबाय आरो बेनि उनाव गुबुन मोनसे नायसै बि नाम्बारा जाबाय नो डाबल जिअ' पार्टी माने डाबल मा गैया डाबल साजा होनाय गैया मोनसे क्राइम मावोब्ला सोरबा सासे सुबुङा मोनसे क्राइम मावोबा बे क्राइमनि थाखाय मोनसेल' साजा मोनगोन बेखौ मा डाबल साजा होनायनि जोंनि बे भारतनि संबिजिराव बेबायदि बेबस्था गैया गुबुन मोनसे प्रभिजना जाबाय नो सेल्फ इनक्रिमिनेशन माने सेल्फ गावखौ मा साखि होनो मोना साप'ज सासे मानसिखौ पुलिसा हमबाय ना मोनसे फिसा दाय मावदो माबा मोनसे दाय मावदो बे दाय मावनायनि थाखाय पुलिसा हमबाय हमनानै बे पुलिसा बे मानसिखौनो उइटनेस हिसाबै गावनि उइटनेस जाहोनो हाया नोंनो बे दायखौ मावमारदोंमोन नामा नों दायनिगिरिया नोंनो नामा होननानै बे मानसिखौ मा कम्पेल खालामनो मोना बाध्य खालामनो मोना गावनि थाखाय माबा मोनसे दाय मोनदों बे दायनि थाखाय मा गावखौनो उइटनेस जाहोनो बाध्य खालामनो मोना आरो बेखौ मा खालामा आयेना मानिया बे मोनसे प्रभिजन थारमाने नो सेल्फ इनक्रिमिनेशन गावखौ मा खालामनो मोना उइटनेस जाहोनो मोना गावनि दायनि थाखाय माबा मोनसे दायनि थाखाय मा गाव साखि जानाया बे मा भेलिड नङा आरो भारताव जा बेबायदि सिस्टेम दङना सोरखौबा सिखावखौ हमबाय माने गावखौ माने दायनिगिरिखौ होनासिमहालागै साजा होयै मा बुंथारनाय नाथाय बेबायदि भारतनि संबिजिराव आयेन गैया जे माने गावखौ गावनि दायनि थाखाय मा उइटनेस जाहोनो बाध्य खालामनो मोना स' मोनसे बे प्रटेक्शनखौबो मा मोनो सासे एक्यूज पार्सना मोनो आरो स' बे मोनथाम प्रभिजन दङ आरो सासे एक्यूज पार्सन एबा सासे क्राइम मावग्रा सुबुङाबो आयेननि नोजोराव खायसे बिथिङाव मा प्रटेक्शन मोनो बे प्रटेक्शनानो जाबाय बे मोनथाम प्रभिजननि प्रटेक्शन मोनो नो एक्स पस्ट फैक्ट' ल' नो डाबल जिअ' पार्टी नो सेल्फ इनक्रिमिनेशन आसा खालामो बुजिनानै मोनबाय स' जोबोद मिन्थिनो गोनां स' दिनै आं बे मोननै माबाखौ आर्टिकेल सावरायबाय आर्टिकेल 19 आरो आर्टिकेल 20 स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा प्लिज खेबसे लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं